हाबाफारिया बेनो, दिनै बड'लेण्ड पिक मिसन जि ट्रेनिं बे हाबाफारिखौ लागासिनो दङ। जोंनि प्रमद बर' सारनि दैदेननायाव दिनै जोंनि गसाइगाव जिल्ला UPPLनिफ्राय दिनै मोनफ्रोमबो ब्लकआव जोङो ट्रेनिं होगासिनो दङ। अमा फिसिनाय, दाउ फिसिनाय, बोरमा फिसिनाय। सरासनस्रायै जोङो गासैबो दिनै दाउखौ फिसियो, अमाखौ फिसियो, नाथाय बेनि गोबां बेमारफोर दङ, जायनि जाहोनाव दिनै गोबाङानो दिनै 6 मासनि उनाव थैजायो, सोरबा 8 मासनि गेजेराव थैजायो, सोरबा 2 मासनि गेजेराव थैजायो। बिसया बेनो, जोङो अमाखौ फिसिब्लाबो जोङो अमाखौ माबोरै बेमार जाबा जोङो माबोरैहाय फाहामनांगौ, आरो अमानि जे बेमार, बे अमानि बेमारफोरखौ जोङो माबोरैबा जों सोखानो हायो, बेफोरनि थाखाय दिनै मोनफ्रोमबो ब्लकआवहाय दिनै जोंनि फार्मासेलनिफ्राय ट्रेनिं होगासिनो दङ। आरो बियो जोंनि थाखाय जोबोद मोजां। खार'ना जाहैबाय मा, अमानि बेमारखौ होबथानायल' नङा, बेजों लोगोसे जोंनि बेमार जि आजाद बेफोरबो जोङो बेफोरनिफ्राय जोङो जानगाराव थानो हायो। जायनि जाहोनाव दिनै मोनफ्रोमबो ब्लकआवहाय दिनै बे ट्रेनिंखौ होनाय जादों। आरो सरासनस्रायै दिनै बे ट्रेनिंजों लोगोसे जोंनि जेसेबांनाखि आइजो माहारियानो जा बा जोंनि माबाफ्रानो हौवाफ्रानो जा, गासैबो जों अमाखौ फिसिनो हायो। आरो बे फिसिनायजों जोंनि न'खर संसार जानाय, जोंनि जिखि जाया न'खर दैदेननायाव बेनिफ्राय जोङो मोनसे रांखान्थिखौ जोङो दिरुननानै लानो हायो। बेजोंनो आङो फोरमायनो सानदों। दिनै जोङो गसाइगाव जिल्ला फार्मारसेल हिसाबै 4 नं जमदुवार कनस्टिटिउन्सिनि दैदेननायाव जोङो पाब्लिकफोरखौ लानानैहाय दिनै पिग मिसननि मोनसे एवारनेस प्लास ट्रेनिं बे हाबाफारिखौ लादों। जोङो गसाइगाव डिस्ट्रिक्ट फार्मारसेल हिसाबै 22 मार्च जोङो कसुगाव आरम्भ खालामदों। बेनिफ्राय 24आव सराइबिल समस्ति, दिनैहाय 25 मार्च बेवहाय जोङो जमदुवार समस्तियाव लादों। दा बे बड'लेण्ड पिग मिसन एवारनेस सांग्रांथि लाबोदों। सांग्रांथि लाबोनाय हाबाफारिखौ जों लादों। सेन्ट्रेलनि निर्देश बादियै जोङो 100 जन बा 100निख्रुइ एसे बांसिन 120 बेबायदि जोङो सोलोंग्राफोरखौ जोङो लिंहरनाय जादों। दा बेवहाय आं मोनसे खोथाखौ बुंनो सानदों, मिडियानि खोथा। जोंना सोरबा ट्रेनारफ्रा सेंग्राफ्राबो अमा फिसिनो गोसो जानानै फैनाय दं। दा बिथांमोना ससियेल मिडिया बहुद इउस खालामो। दा सोरबाया उनाव फैनानै जेनेबा उनाव जिरायनानै सेल्फि लानानै गावनि स्टेटासाव हगारनो हागौ। दा बेवहाय सोरबा सोरबा बिदिनो ससियेल मिडियायाव माने बिरुदि बा एगेन्स्ट पार्टि थायो, बिथांमोना बे सुबिदाखौ लानानै बुंनो हागौ माथो मानसि गैया मा गैया। खिन्थु जोङो टारगेट हिसाबै लेंहरदों। आरो दा जोंनि माखासे गाव गावनि सेंग्राफ्राथ' मिडिया इउस खालामनो मोजां मोनो नालाय, बिथांमोना बे स्टेटास होनायखौ लानानै गाज्रि गाज्रि रिमारबो खालामनो सानो। आरो खिन्थु जोङो माखासे केटागरि बा माखासे जखानि बिबाङै जों लेंहरनानै ट्रेनिंखौ होनाय जादों। ट्रेनार हिसाबै नर्थ इस्टनि जेनेरेल सेक्रेटारि तेजपुरनिफ्राय बिथाङा फैदों, तिमिर बिजय श्री कुमार। बिथाङा सानथामै लागै जाबाय दिनैजोंहाय। दा बेनिखायनो आङो दिनैनि बे नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों रोखायै बुंहरनो सानदों, जाहाथे जोङो नैबे माखासे टारगेट हरनाय खथाखौ लानानै जोङो ट्रेनिंखौ होगासिनो दङ, जाहाथे बिथांमोनहा बेबायदि ससियेल मिडियायाव माने मिसलिड खालामनायखौ जों नुनो थांदों नालाय, आं बेखौ एलार्ट हरखानाय जाबाय। दा जोङो फार्मासिल हिसाबै गोबां माखासे निर्देश बादियै गभर्नमेन्टनि स्किमखौ जोङो मोननांगौ, माखासे एपिसिनिबो जोङो खामानि मावगासिनो दङ, फार्मार प्रडिउसार कम्पानि। दा बेनि दारै माखासेफ्रा बुंगासिनो दं जे बेजों मा जागोन। दिनै जोङो गोदो माने सिगां आरोखि, माखासे जों सरकार दानायनि सिगां, इलेकसननि सिगां साख्रिनि खोथा, न'खर न'खर जब होगोन होननायखौ माखासे बिर'धि पार्टिफ्रा दिनै माने खेंसालिया लामा लानानै बिथांमोना बुंगासिनो दङ जे बिथांमोना सरकार जाबाय दासिमबो साख्रि होआ होननानै। खिन्थु नोङो साख्रि माने जोङो जे दिनै गावनि थांनानै थानाय राहा लामा नागिरनानै जों दा मावगासिनो दङ, नङा होनबा? बेफोरनो जोंनि मोनफा मोनफा लाइभलिहुड, जिउ खुंनायनि मोनसे मोनसे सार्भिस, नङा होमबा? दा बे हिसाबै जोङो जे मानसिया जेबायदि केपासिटि दङ, जाय मानसिया जेखौ लानानै जिउ खुंलांनो हानाय, माने मावनानै थांनानै थानो हानाय, बेबायदि केटेगरि बा थाखोनि मानसिखौ जों बासिनानै जों दिनै अमानि ट्रेनिं होदों। आरो जों ट्रेडिसनेलि अमाखौ जों फिसिबोगासिनो दङ। दा बेखौ जोङो गोनोखोआरि आदबजों माबोरैबाबो एसे फोरोंथाइ होनानै 1निफ्राय 2, 2निफ्राय 4 जों माबायदि इमप्रुभमेन्ट खालामनो हायो, बेबायदि फोरोंथाइखौ जोङो दिनै होगासिनो दङ। आरो नुनो थांदों मोननै जे जानानै थांदों, कुसुगाव आरो सराइबिलबाव जों मोजाङैनो जाफुंनायखौ नुनो थांदों। आसा खालामो जोंहा 27 आरो 28आवहाय जोंहा श्रीरामपुर आरो गुमा कनस्टिटिउन्सि दंबावो, बेयावबो जाफुंगोनखौ आसा खालामो। आरो दिनैहाय दा सोलिगासिनो दङ जोंहा सिङावहाय हल सिङाव 4 नं जुमदुवारनि ब्लकनि दैदेननायाव जोंहा अमा फिसिनायनि फोरोंथाइखौ हाबाफारिखौ लागासिनो दङ। आसा खालामो फैबाय थानायनि जे मोननै दङ, बेबो जोंहा जाफुंगोन होननानै आं आसा खालामनायखौ।